morning आगैमोन आरो लोगोफोर नै दिनै गोदान मोनसे भिडिअ लाना फैबावलायबाय ओमफ्राय दाबो सिखारनानै नै दा फुंनि ब्रेकफास्ट फुंनि स्कुलाव जाहोनो थाखाय ओंखाम संनोसै ओंखाम लाफा एवनानै जाहोहरनोसै दासो सिखारदों नायलांदो लोगोफोर आरो आगैमोन जोंनि दिनैनि ब्लगखौ ओंखाम जाबाय नै फुजा स्कुलाव थांनो रेडि जाबाय ओंखाम जाबाय माजों जाखोबा ओंखामखौ गोथाव ना थावा गोथाव जादो टाइम गैला बायनो स्कुलाव थांनो जोंहा जाय देनाय नालाय मानसियानो गेटखौबो मोनहाया ready स्कुल थांसै आं दा खुनजुखौ दोनहैनानै फैबाय फैखांनानै दाना संनायनि लाहार फाहार संनोसैलाय ओंखाम ओंख्रि जि सुखांबाय न' साफा खालामखांबाय एबारना संनोसै संखांनानै आरो खुनजुखौ लायखांफिननांगौ दा आं ओंखाम ओंख्रि संसै आं मा संगोन दिनै सानसुनि थाखाय नायदो दिनै संगोन लावजों बे नाजों सबाय बिमा भाजा आंनि दिनैनि ओंख्रिया बेखिनियानो होमबा नायलांबाय थादो लावजों नाजों नै लावखौ संबाय सबाय बिमाखौ एवखांबाय सबाय बिमा लाफा होनबायनो लावजों ना ओंख्रिया आंना संनायखौ देखायबाय थायासै आङो सान्दुङानो जि मोदां फैनाय खेबसेया स्कुलनिफ्राय सफैबाय नै खुनजुआ जों दा ओंखाम जानोसै ओंखाम उखैबाय स्कुलनिफ्राय फैबाय होमबा लोगोफोरा आगैमोनजों ओंखामखौ जाना लाबोनोसै जाखांनानै लोगो मोनफिनसिगोन जाखांलायबा जाखांनानै गय जालायबाय जानाय ओंखाम जाबाथाय गय नांथारगौ नङाबाथाय खुगाखौनो गोदोन आदा उदा माबायदि एरख'जोबनानै जाबाय नै बेखौनो साफा खालामजोब्बाय बे मावजिनिसो जाखायो जानाया फुरानो सुवा माबाखौनो मोनसेबो दोना जाजोबो मावजिफोरासो बिदि जायो बे हाराफोरखौ दासो सोरजि मोनबाय जे उन्दुबाय मेगन सेगन बुथेजोब्बाय जेबो थालखौनो मोनासै उन्दुनायानो जि मोजां उन्दुखाबाय मा जाखो उन्दुआसै बियो मबाइल नायबाय थानानै गैया दासो आखाइ जालायबाय बिदिबा लोगोफोर आरो आगैमोन आं दिनैनि भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नोसै